खुलुमबाय आंनि बिटिआर निउज चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअआ थाबनो सौहैनाय बायदियै। आरो आं भिडिअ होनो गोसो जानायनि थाखाय बयबो साबस्क्राइब खालायनानै होलायो। दिनैनि निउसआनो जाहैबाय इउटुबारनि सायाव सावरायनाय। जेनेबा एसबि बड' निउज चेनेलआ 69.6K साबस्क्राइब जाहैबाय। जेनेबा 70K साबस्क्राइबानो जासिगोन। जेनेबा 400ल' साबस्क्राइब नांसिगौ। बयबो साबस्क्राइब खालायनानै होदो। डिसक्रिपसनाव लिंकखौ होनानै होबाय आं। हारिमु इउटुब चेनेलआ मनिटाइजेसन अन जाबाय आरो लोगोसे 3K साबस्क्राइबबो खालामनो हाबाय। बिनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै होबाय आं। चेक खालायदो डिसक्रिपसनाव थांनानै। बड'लेण्ड मिशन सोदोब चेनेलआ 100K साबस्क्राइब खालायनो हाबाय। बर'नि गेजेराव मोनसे कन्टेन्टजों भिडिअ बानायनानै बेनो जाहैबाय सेथि मासि जायगा आवग्रिनो हादों। बिथाङानो 100K साबस्क्राइब बुथुमनो हादों सेथियाव। बर'नि गेजेराव बायदि मैया मोसानाय मुसुरनाय मेथाइफोर दिखांनानै भिडिअ खालायनानै बांसिन बर'नि भिडिअ खालायनानै बांसिन साबस्क्राइब बुथुमनो हानाय आरो बे फिल्म प्रडाक्शनानो सेथि जायगा आवग्रिनो हादों। बिथांनि साबस्क्राइबआ 309K जानानै दङ। बिथांनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जाहैबाय। थांनानै चेक खालायनो हागोन। फैलाव नार्जारि बिथांनिया 9.68K साबस्क्राइब जानानै दं। 10K साबस्क्राइब जानोसै। 320 साबस्क्राइबल' नांसै। बिनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जाहैबाय। थांदो आरो चेक खालायहैदो डिसक्रिपसनाव थांनानै। लिंकखौ होनाय जाहैबाय डिसक्रिपसनाव। मिथि नार्जारिनिया 59.7K साबस्क्राइब दङ। 60 साबस्क्राइब जानोसै। 300ल' नांसै। बयबो साबस्क्राइब खालायनानै होदो आरो लोगोसे डिसक्रिपसनाव लिंक होनाय दङ। मिथि नार्जारिया मैया मोनसे कमिउनिटि टेबआव पस्ट होदोंमोन जे सोरबाफोर जानुवारियाव लाइभ खोनासंनो लुगैदोंबा कमेन्ट खालायनो थिनदों आरो डिसक्रिपसनाव लिंकखौ होनाय जाहैबाय। कमिउनिटि टेबआव थांनानै कमेन्ट खालायबानो जाबाय लाइभ फैजानो लुगैदोंबा सोरबाफोर।